लाना फैनानै सारा गोजौआव दिखोनानै सोबादों आरोना बिखायाव गस्लायाव हमनानै सोबादों इयो फरायसाफोरखौ जुदि बुजायनायनि सोलाय जुदि बेबायदि आखु दिन्थियोबा बुयोबा बेबायदि फोरोंगिरिया थायोआनो मोजां आरो जों फरायसा आफादनिफ्राय बेखौ बुङो थारमाने माजबाद गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव फोरोंगिरिया सासे फरायसाखौ बुनानै जोखोम खालामनायनि हेंथायै सोमावसारदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव फोरोंगिरिया सासे फरायसाखौ बुनायनि थाखाय फरायसालिनि फरायसाफोरा फरायसालिनि लांगोनायाव दरना होयो। मैया फरायसालिनि दीपक कुमार मेदि मुंनि फोरोंगिरिया मुसुखा बर' मुंनि फरायसाखौ गाज्रियै बुयो। फोरोंगिरिजों बुजानाय फरायसा मुसुखा बर'आ तेजपुर मेडिकेल कलेजाव फाहामथाय लानांगौ जादों होननानै फोरमायो फरायसानि बिमा रजिता बर'आ। बे जाथायखौथ' आङो फिसाज्लानाव सोंदों आरो माबायदि जानाय होननानै सोंबाय आं ओमफ्राय माबायदि जानो मोननाय बेबायदि माबायदि बुजानो मोननाय होननानै सोंबाय आरो आङो बेबायदि माबोरै खामजानो मोननाय नों माबाफोर दुश्मन खामनायमोन नामा माबाफोर मास्टरनि बारगा खामनायमोन नामा होननानै आं सोंफिनदों आं फिसाखौ सेबदों फिसाज्लाया होनबाय ओमफ्राय आंथ' जेबो खामाखै आंहा इउक' क्लास गैयाना आं लायाखैना बे साबजेक्टखौ आं बिनि थाखाय न'आव हायनो होननानै बेग लायनायावनो आंखौ बेबायदि लायनायावनो ओमफ्राय लिंहरफिननानै गस्लायाव हमनानै स्कुलाव लांनानै आंखौ बुदों होननानै होनबाय फिसाज्लाया बे खोमायावनो ओन्थानो बुदोंनो खोमायाव ओन्था बुदोंनो सोब्बासिन फंबा सोबाखादोंनो दायो मा थासारियाव दं नोंसाज्लाया बेथ' खर'बो गिदिंदोंनो ओमफ्राय आरो बे तेजपुराव दङ ओमफ्राय बेबायदियाव मेडिकेलाव बेबायदियाव साबाय थादोंबो होनदों आरो खर'आबो गिदिंबाय थादों होननानै होनदों आरो मुथु मोनदों होननानै होनदों आरो मा नागिरो दायो बिमा हिसाबै जे नोंसाज्लाखौ जे गाज्रियैनो बुबाय सासे फोरोंगिरिया मा नागिरो बे मास्टरखौलाय माबा खालामबानो जाबाय सासपेन्ड खालामबानो जाबाय मासे खालामनांगौ जे नोंसाज्लाया जे दा माने खर' मिदिंनाय बा खोमा जाना दङ बेनि थाखाय मा बुङो बिनि थाखायलाय बियो मोजां खालामनांगोन आंनि फिसाखौ मोजां खालामनांगोन फोरोंगिरियानो जोंथ' गैयि मानसिना जोंहाथ' थाखा फैसा गैखाया बेनिखायनो फोरोंगिरियानो जोंनो हामजासिम जोंजों हेफाजाब लानांगोन नायना होनांगोन नङाबा जाया नङाबा जानाय नङाबा जोंहा थाखा फैसा गैखायाना जों थाखा फैसा थानायबाथ' मोनसे खोथामोन जोंहा थाखा फैसायानो गैया रिलिफ जानानै थानाय होनै एक माह बिसेहे आमी रिलिफ खायसे मा नाम मादैनिया आंनिया रजिता बर' माने जोङो इक' क्लास लागासिनो आरोना ओमफ्राय लानायाव बियो उनथिंनिफ्राय सारनाव सोङा लाफा बेग लांफैदोंमोन बेयावनो सारा रागा जोंनानै बेखौ मुसुखा होननायखौ आरोना ओमफ्रायो लाना फैनानै सारा गोजौआव दिखोनानै सोबादों आरोना खनबेसे सोबाय माने खनब्रैसो नुबाय आरोना जों सोबानायखौ मानो थाखाय सोबानाय जाखो बेखौ माने इयो लेखा बेग लांनो फैनायनि थाखायनो सारा सोङैनि थाखायनो रागा जोंदोंमोन खोमा ओंखायनो सोबाबाय आरो बेहा क्लास गैयामोन थाखो खथायाव माने ना इक' गैयामोन जोंहा इक' दं नालाय जों क्लास लादोंमोन सोङा फालानो बेग लायनायनि थाखायनो बेबायदि बुनाय जादों ओं इदि जाबाय आरो सोर फोरोंगिरिया बुवा बेखौ बे सारानो इक' सारानो मा नाम दीपक कुमार मेदि दासन सोबानायथ' हौवा मानसिनि आखाय जरै सोबायनानै नालाय रागानि सराव मारै सारा बेखौ सोङालासिनो लांनायनि थाखायनो रागा जोंनानै मुसुखा बर'खौ सोबाबाय सारा बुहुद रागा जोंखादोंमोन मैयायो माने जोंखौबो क्लासाव रागा बिराद जोंखादोंमोन आरोना जोंखौ बिराद बिदिनो बुजायखादोंमोन माने जोंथ' मिन्थिया मानि थाखाय रागा जोंबोदों माने बिदि रागा जोंबामोन आरोना सारा ओमफ्राय बिदि खालामाखैमोन माने सिगाङाव बिदिनो लांनायफोरखौ जेबो होनामोन बियो ओमफ्राय मैयानि दिनाव सारा मा जानायथाय ओमफ्राय बिदिनो रागा जोंनानै बुनाय बायदिसिना जाबाय मैया इक' लादोंमोन नालाय जोंनावथ' इक' गैया होनबाबो जों एसे नायदों आरो बेयो जेब्ला ओंखारबोनायखौबो सोरबा लोगोफोरा नुदोंनो जों बाहेरायाव दंमोन आरो बाहेरायाव दंबाबो ओमफ्राय जोङो सानदों मा दावराव जाबाय थाखो इक' सारा फैनानै नागिरलाबायबाय ओमफ्राय ओंखारदों होननानै दावराव जाबाय थानायखौ जोंबो नायदों नायनायालाय ओमफ्रायो उनाव बियो लानानै थांबाय इयो नागिरफैबाय थाबाय सोरबा हारसा सानै बेखौ सेबबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय जोङो मा जाखो नायबाय थाबाय बिराद नायबाय जोङो ओमफ्राय उनावहाय हिन्जावसाफ्रा खिथाबाय बेगखौ दोनखोमादोंमोन इयो जायबा ओंखारदोंमोन इयो आरोना बे बुजाग्राया आरोना
ओंखारदोंमोन ओंखारनायालाय ओमफ्राय दसे उनाव बे नायबाय थाबायदां मानसिया सारा नायबाय थादों एसे आन्दाज लाबाय थादों सोरमोन मार बेयो होननानै ओमफ्रायो दानाबा उनावहाय नुहुरबायदां ओमफ्राय खिथाहरग्राफ्राबो खिथाहरबाय दाना हमनानै लाना थांबाय बिखायाव हमखादों दै गस्लायाव बिराद गाज्रि हमना लाना थांदों ओमफ्राय माने माबा मोनसे जाथारदों बायदिनो एकदम बिदिनो लाना थांदों इयो लाना थांनानै क्लास सिङाव लाना थांबाय लांनानै सोबानायखौ नुबाय आरो जों सोबादोंबो लांनायखौबो नुखादों आरो लांनायालाय खनबा सोबादों होनदों होननायफ्रा ओमफ्राय आं नुनायाव रागा जोंखादों बिराद रागा जोंखादों बिखायाव गस्लायाव हमनानै सोबादों इयो गस्लायाव हमनानै मा नागिरदों दिनै नोंथांमोना जे धरना होदों बेवहाय आंथ' बेखौ बुंनो सानो सारा माने बिदि खालामबाय जोंथ' मोजां सारखौसो नागिरखायो नालाय जोंबो स्टुडेन्ट हिसाबै जोंबो मोजां सारखौसो नागिरो माने जों मोजांखौ लुगैयो आरो दा बेखौ बुंनो सानो आरो आं जाथाया दुखुनांथावबो आरो समायाबो थारमाने मोनसे बेबायदि कलेजाव बेबायदि जाथाय जानाया माने फरायसाखौ बेबायदि गाज्रि माने जुखुम खालामदों जों मिथिनाय बायदियाव मैया बेलासि जोङो मिथिदों जेब्ला माने ट्रिटमेन्टनि थाखाय हाहाकार जादों न'खरनिया मा जाखो मा बेरखो गथ'आ खिन्थाना लायोमोन उनाव खिन्थाना लाबाय बोरै बोरै जाखो जों मिथिबाय आरो माखासे फरायसाफोराव खिन्थाबाय माने नैबे क्लासाव बिथाङा गावनि बेगखौ लायफिननो थांदोंमोन आरो बेयाव क्लास मोनसे सोलिबाय थादोंमोनदां आरो गुबुन गुबुन फरायसाफोराव लायदोंमोन थारमाने बेगखौ गुबुन गुबुन फरायसाखौ बिथाङा फोरोंगिरि सारा रागा जोंदोंमोन थारमाने सोर फोरोंगिरिया दिपक कुमार मेधिया इक'नमिक्सनि साबजेक्टनि फरायसाया जाबाय मुसुखा बर' बियो माने बेगखौ लायदोंमोन थारमाने फोरोंगिरिया जि फरायसाखौ बुबाय दा मा थासारियाव दङ फरायसायाथ' मैया मडेलाव लांदोंमोन हस्पिटालाव लकेलाव दा बेयाव हायासै बेखौ रिफार खालामना हरबाय TMCआव माने खोमा सिङाव मोनसे रिंबाय थादों माने रिंबाय थादों आरो खर'आ गिदिंनाय मोनबाय थादोंनो मोजां मोनाखै थारमाने बिनि थाखाय डक्टराबो नैबेनो रिक्स लायाखै बिदिनो रिफार हरदों आरो गोबां फरायसाफोरा बेवहाय प्लेकार्ड लानानै जि धरना होदों आरो जि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेवहाय बाहागो लादों धरनायावहाय जि मा बुंगोन धरना हाबाफारिनि गेजेरजों धरनाया बेनो जोङो न्याय मोननांगौ बिसार मोननांगौ आरो जों मिथिनाय बायदिबा बिथां फोरोंगिरिया माने बिराद रागा खरा थारमाने बिराद रागा जोङो थारमाने माने रागा खरा होनना मिथियो थारमाने मिथिनायाव थारमाने आरो बेबायदि फोरोंगिरिया रागा खरा बा फोरोंगिरि फरायसाफोरखौ जुदि बुजायनायनि सोलाय जुदि बेबायदि आखु दिन्थियोबा बुयोबा बेबायदि फोरोंगिरिया थायोआनो मोजां आरो जों फरायसा आफादनिफ्राय बेखौ बुङो थारमाने दासिमाव जे फरायसाया मेडिकेल ट्रिटमेन्ट लागासिनो दं होननानै नोंथांमोना फोरमायदों तेजपुरावहाय जि ट्रिटमेन्टनि थाखाय नोंथांमोना मा बुङो जेनेबा ट्रिटमेन्टआथ' दा सोलिगासिनो दङ आरो बिथां फोरोंगिरि बिथाङा जिखिनि बुबाय बिथाङा दिनैसिम जेबो खबर लायाखै जेबो खबर गैया थारमाने आरो जोङो लुबैगोन माने बिथाङा डन्ट केयार बायदि जाना दं आरो मेडिकेलनि खोथाखौथ' बारो डन्ट केयार जाना दङ जाथायनि पुलिस स्टेसनाव नोंथांमोना FIR बा माबा मोनसे खौरांफोर होनाय जादोंना जायाखै बेखौ न'खरा माने सहायनो हायियाव होबाय जिहेतु माने फिसालाया गाज्रियैनो जखम जाबाय आरो फोरोंगिरि हिसाबै बेबायदि खालामनायखौ बिथांमोना सहायनो हायिनि FIR होनाय जादों आरो उननि समाव माबायदिखौ हास्थायगोन नोंथांमोना उननि समावथ' माने जुदि माने फोरोंगिरियानो जुदि बुजियाबा साजाखौ मोननांगोन बिथाङा बेखौ जों लुबैदों माने